लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर से दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिजों लोगोसे फावखुंग्रि एलेशा बर' बिथांनि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ नोंथांमोननिसिम होनो सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे एलेशा बर' बिथांनि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय गोसो गोसो दे लोगोफोर आरो बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौनो जों नुनो मोनगोन बिथांनिनो चेनेल एलेशा बर' इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय दे लोगोफोर आरो लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदोंमोन लेसान्द्रामि बिथाङा दे लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर